पहिलानो हंगसांनि जोंनि मीडिया बंधुरंग एबं मीडिया फ्रेंडनो बेलायनो बेलायनो खाखाम हामबायते जिबाया जोंनि लामा कासमनि कारण हिंके मनो दीर्घदिन सिंरम्बै 2002-2003 থেকে চিনি जों अमायके स्कुल मामु संनाय फैमानि কিন্তু 20 বছর পার হই থাকা তাবক চিনি বেতন বাড়িয়া আপনি বাগে চিনি বেতন বাড়ানোর বাগে जों हापांग जों डिस्ट्रिक्ट दियो साबसिन आईएएस তাই एडुकेशन डिपार्टमेंट चिनी डायरेक्टर আগরতলা তাই जों मुख्यमंत्री थानिबो जों अमायके चिनी देबरजन खायका आसुकसाबो 2-2.5 বছর 3 বছর जों आंदोलन खायमै ताबक चिनी रिजल्ट कुनु माया আপনি बागे बाध्यतामूलक जों चिनी जों लामा अंखरन के बाध्यता जों मुचुंगिया लामा अंखरनानि ताबो फाना चिनी बेतन बारियानि बागे जों लामा अंखरन बाध्यता जों तालबुरमा चिनी बेतन माया 3 मास 4 मास के जों अमायके जों तनि जागो चिनी अपराध तामो আপনি बागे जों हाबुंग थानि अपराध नायनामु छाना मुचुंगा बरक गोबां मा ताबक गोबां मा तुइनो गोबां मा डिपेंड माने तुइए बरक अमायके 2% 5% बेतन बारानाय कक्साओ किन्तु मिड डे मिल कर्मी रंगी 12 मास सामंखाय 10 मास रांग्रिवो আপনি जों तामो खायबंनि बागै जों तामो बोल त्रुटि खाय আপনি जवाब तिनि हापांग्रोना नांनाय जों सावत पुलिस दिया सारा पुलिस प्रशासन दक 12 मास डिउटी खाय 13 मासनि बेतन मानो जों 10 मास 12 मास सामंखाय तामोनि बागै जों 10 मासनि बेतन मानो नां আপনি रिजल्ट तिनि हापांग्रोना नांनाय तिनि साना नांनाय गसना नांनाय जों अमायके ते तंगि माले 6 मालिया 2002 नि हटे मामुइ संगै प्राय 20 बছর संगै खरकसे गभर्नमेंट सामं खायका हिंके प्राय 5 बছর गने रेगुलर खायो जों चिनी स्कुलनि मामुइसने 20 बছর संगै तावगो रेगुलर खायजे गया चिनी कुनो माने बेतन बारे जायगा जों बाहायके बानसिनाय हापां जे समय कर्मचारी रगनि बेतन जे जायगा बाजारो बरक अम हायखाये बेतन माने बरक मासिक बाजार खायो जों आ बाजारने खायो जों जे बरक 100 টাকা केजी चावो जों 100 টাকা केजी चावो 2500 টাকা भाई बाहाय खाय आनी मिड डे मिल कर्मीरा आं मिड डे मिल कर बाहाय के चलिनाय दिने दिन दिने माने दिन रां बारियो चिनी रां बारिया हापां जोंनो नायख्लाया जों आसुकसा कष्ट खायो सारा त्रिपुरा 8टा डिस्ट्रिक्टनि बरक डेपुटेशन खायो डाइरेक्टर थानि मुख्यमंत्री डेपुटेशन खायो किन्तु बरक कुनो साक नांजाय गया আপনি बागे तिनि बाध्यता जों लामा कासननि बागे तिनि नेशनल हाईवे আগরতলা तो कमलपुर रोड बेलपां हाई जागाव जों लामा कासुइदों কয়টা যাও রাহুল কাসুনাय जों तिनि जोंबाय जे हापां जोंबाय मालायासे पर्यन्त जों अलामा अबरोध खायतंनाय खायनाय जों नांखायके जानिनाय जों थैरिनाय नांखाय जों बुलि जानाय আপনি बागे आनि दल राजि दं आनि मिड डे मिल कर्मीरक सारा त्रिपुरा 11130 जन बरक दङ जों बुलि जानायनि बाध्यतामूलक दं ताबो दा लाहार चेंदराबना स्टेप जों ताबुनो साबसनि परेनो जों चेंखा निनसिनमौ आं डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि राज्य कमिटिनि कनभेनर बिरकुमार देबन हामबाय।